So guys, आं सिखारियावनो पेकिं खालामना लांफैबाय आरोना नोंथांमोननो देखायनो ओइलाय 이거 연돈 반지랑? Labdu. Dulu lah kunci itu nanti. Ini urusan Cina. Ya jaga baju deh mau deh. Ya. Siri huru. Ya bu selesai. माखासे बुस्थुफोरखौ लांखाजोबनोसै आरोना जोंनियाव बायगोनखौ मेकआपनि बुस्थुफोरखौ इखौ बुरजाया मारै एथ' गिजाबफोरखौ ना नायनि साव अ নহয় दे मरे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय फाइनालि दिनैहाय जोबसिगोन जोङो बे रुमनिफ्राय शिफ्टिं खालामनाया माल बुस्थु लांनाया स' दिनैहाय जोङो फुजा होनासो थानांगोन नालाय ओमफ्राय दिनैहाय माल बुस्थुफोरखौ फुरा गारि लानानै लांजोबगासिनो आरोना ओमफ्राय नै जोंनियावबो बिराद लाबाय गारियाव र' स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दा न'आव रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानैहाय दायो माबा लागायगासिनो मा होनो वालपेपार आं नोंथांमोननो दिन्थिनो माबोरैहाय प्रभु लाबोजोब्बाय नै प्रभु ओरैबायसा गरमाव गाइस नै जोंना वालपेपारा नैबेयावहा जोंनि बेडरुमावहा नैबेखौ होगोन आरोना वाइटखौ ओमफ्राय नैबेयावहाय होगोन बे माने लाइट होबाथाय जोंगोन आरोना मोजां 시근들 वालपेपारखौहाय आङो बे सिलभार आरो गोल्डेन बिदि थानायखौनो सिम्पोलखौनो होबाय आरोना मानो होनना बुङोबा आंना बेडआ एसे कालारिं जागोन नालाय बिनि थाखायनो आरो बेकग्राउन्डआबो वालाबो माने बाराद्राय अभार कालार बिदि थानाय माबाखौ वालपेपारखौ होनाय मोनबा बोरैबा नुगौमोन आरोना बेनि थाखायनो आङो एसे माने सिम्पोलखौनो दोनबाय जाहाथे आंनि बेडआथ' माबाखासो नालाय एसे कालारिं जागोन बेनि थाखायनो आरोना वालपेपार होबा मोजां नुखायो बोरैबा मोजां नुबाय आरोना जेनेबा नै इदि प्लेनावबाथ' मोजां नुवाना वालपेपारखौ होबाथाय बोरैबा चार चांद लग जाते हैं ओमफ्राय गाइस नोंथांमोनाबो जुदि सानदोंबा जे वालपेपार लागायनो होननानै वालपेपारा खम रेन्जनिफ्राय लानानै माने बुरजासिम थायो आरोना नोंथांमोनाबो माने डिजाइनखौ चुज खालामनानै बिदि लानो हागोन ओमफ्राय अनलाइन अर्डार खालामबाबो मोनखायो खिन्थु अनलाइन अर्डार खालामनायनिया ना एसे चिप क्वालिटिनि जायो आरोना आरो लोगोसे एसे खम माने थोजोबा आरोना बांसिन रल नांगौ जायो ओमफ्राय आदा सिल'गायग्राया फैयाखै गरमा थैनोसै थानो हाला गाइस नै आरो लाबोबावबाय नानिमोना फैथ'वाखै आरो दा नानि जानिसो फैसिगोन बिसोरबो ट्रेनावसो थाबाय थानांगौ नै जि गरमलै आयु आं नायनानैनो खर' मिदिंजोब्बायलै
आरे लावदुम भायानो बिराद मेंबाय नुनायावनो मेंनाय नुखादो गाइस मा होनो ओमफ्राय जोङो रुमनिफ्राय फैनायावहाय चेयार लाबोनो बावगारबाय आरोना बिसोरो लाबोगासिनो गारियावहाय दाबो माल बुस्थुआनो जोबाखै मा होनना बुंनो मिथिबायना खामानि मावग्राफोरा माने शिफ्टिं खालामग्राफोरा जे इमान बार लाइफआव शिफ्टिं खालामबायनो बिसोरो माने ओमफ्राय जोंनि बायसा माल बुस्थु इमान गोलोद इमान बुरजा मोनफेराखैमोन आरोना माने फ्लेटआवहाय बिराद मेंबायमोन ना जोङो ओमफ्राय दहाय फुङावनो ओंखाम जादोंमोन बेनि थाखायनो आङो नै जमेट'निफ्राय अर्डार खालामबाय मामा गट'निफ्राय मा अर्डार खालामदो नोंथाव दा आनबक्सिं खालामबाय नुगोन फैदो लावदुम जानोसै लावदुमा दै जाया होनना बुंनाय दै जागोन ना जायाथाय मिथिया फै सना मानो फै ओइयाव जागोन फै ओइयाव फैलै ओइयाव मानसि थानायाव जागोन नामा लासिं सिं गोथाव नंगौना नङा हा गोथाव बेखौलाय बेखौ होनानै जानायाबा ओरैबायसा गोथावमोन गाइस मा होनो उदैयानो दासो फुल मोनलायलायबाय उदैयानो सेलथेब जाबायमोन आरोना मामा गथ' आइ लाभ इउ बिसना सेसना लाबोबाय बिसना सेसनासो इसेयाव जि मैला नुदों मोनसे रुमनियाथ' कमप्लिट जाबाय वालपेपार लागायनाया ओमफ्राय बे मोनसे बेलेग रुमावहाय लागायगासिनो आरोना वालपेपार लागायनायखौ जि मोजां मोनो माने नायनानै बिराद आराम नाङो गाइस आंनि शु दोननायनि बायला गोजा थिग खालामबाय थादों वालपेपारानो इथिंनिया गैला दिनै मोनफैयाखै गाइस मा होनना बुङो दायो मोनालाय लांबाय आरोना नै आधा जाबाय ओमफ्राय नै बिथिंनिया थाबोबाय आरोना वालपेपारा माबोरैहाय नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर कालारखौहाय आंथ' मार मोजां मोनदों ओमफ्राय दा दंबावो आयौ माला सिजोल जाबावगोनथाय मिथिला So guys, जेने तेने खस्थ' खालामनानै नैबे मोनसे रुमावहाय गेस्ट रुम बेयावहाय नै गार्डेन सार्डेन लागायबाय बाट जेबो खालामनाय जायाखै जास्ट ओरैनो दिनै शिफ्टिंखौ खालामनानै दोनबाय ओमफ्राय नै आरोबाव बेसे बुरजा दंबावो गाइस मा होनबावनो सेस जेबोआनो जायाखै आरोना नाय गाइस आयो नुनानैनो माथा गरम मोनजोब्बायलै गाइस आं नायनाय आयो थैसिगोन
आंनि ट्रेडमिल सिल आयु माइसे माथा गरम जाबायलै आं गाइस मार माथा गरम जाबाय आं माथा गरम হইছে আমি माथा गरम हइसे ओ दादा नै गाइस माने किचनखौहाय जोङो जस्ट ओरैनो बेयावहाय मा होनो बानायबावनांगौ आरोना बक्स बेफोरखौ बानायनो थाखाय मिस्ट्रिखौ होबाय ओमफ्राय टाइम नांबावगोन नालाय खिन्थु दा जेने तेने बिदि खालामनानै अर्गेनाइज खालामनानै दोनबाय आरोना उपायथ' गैया फ्रेसिस उपाय गैया माने बेयावहाय बक्स जागोन इफोरावहाय बेयावहायबो उपाय गैया दा बेबायदिनो सोलिथ'नांगौ जादों आरोना गोथावथार जागोन बे समाव बिलाथि होदो बिलाथि हो मिथिबाय होदो होबाय गोथावलाय दिनै रुम गोदानाव जोंना कमप्लिट जायाबाबो जों थाफैग्रोबाय आरोना लासै लासै खामलांबाय थानोसै मानो होनना बुंबा बेफोरबायदि खामानिया थाबनो जोबनाय बुस्थु नङा आरोना लासै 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 नै जोबाखै जेबो ओमफ्राय जोङो सिगां माने जोंहानि पुराना डाइनिं पुराना बिसना बेफोरखौ होबोजोब्बाय आरोना आरो माने बायबायमोन नालाय बेनि थाखायनो माने एसे मोजां बुस्थुखौ इउज खालामसै होननानैहाय गोदानखौ लानोसै आरोना बेनि थाखायनो दिनैहाय जोङो गाहायावसो जानांसिगोन गाइस मा खालामनो खिन्थु सिगां उन्दैयावहाय जायोमोन बिराद गोबाव गाहायावहाय जादों खिन्थु आं खामफ्लाय मोननै होनानै जायोमोन आरोना दिनैथ' खामफ्लायबो गैबावा गाइस बेबायदिनो थानांसिगोन आरोना स' गाइस आंथ' वालपेपार लगायबाय नालाय स' बेनि थाखायनो माने समायगोन ना समाया मोनगासिनो आरोना आङो आंनि सिलभार प्ले बटनखौ माबायसा दोनगोन समायगोन दां माथो ना जायगाया समायगोन एलायावनो दोनब्रा समायखौ गोजौ जानांगौ वाव मानसिफोर फैनाय लोगो लोगो टु सिलभार प्ले बटन ना आंनि रुमावसो दोननांगौ देग्ला ना इयाव दोननांगौ इयावनो जायोलै मोनसे मोननैखौबो